सानजा बाक्सा जिल्ला गौथुमनि रुपाथि मायथाइ आरो लोगोसे गरायसदिया गौथुमनि जों लोगोसे जथायै खुंनो लानाय बे रुपाथि मायथाइनि जिखिनि हाबा खामानि मावनो गोनां बे खामानिया खोब मोजाङै सोलिगासिनो दङ दासान्दि। बेनि अनगायैबो जोंनि सानजा बाक्सा जिल्लायाव गुबैयै 209 गामि दङ। बे गामिफोरनि मादाव फ्राय गंफ्रोमबो गामिफ्राव आथिखालाव बाथौ थानसालि दंजोबोसै। बेनि अनगायैबो जोंनि सानजा बाक्सा जिल्ला गौथुमाव बोलि होनाय खान्थिया बुंनो थाङोब्ला गैलियाखौनो बुंजायोसै। दा बे हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमनि आसारखान्थि बादियै नेमखान्थि बादियै जोंनि सानजा बाक्सा जिल्ला गौथुमनि बेन्दोङाव थानाय बर' गामिफ्रा बाथौ सिबियारि मानसिफ्रा दिनै ओरैबादि बाथौ धोरोमनि फारसे ओरैबादि जांख्रिखांदों। जों बेखौ लानानै जों गावखौनो बिराद गोजोननाय मोनो। आरो बिनि अनगायैबो सानजा बाक्सा जिल्ला गौथुमनि बेन्दोङाव थानाय गामि गामि ओनसोलफ्राव दिनै धोरोमनि थाखाय बयबो गामिनि मानसिफ्रा फैनानै जोंनि बे रुपाथि मायथाइ खुंनो गोनां जेसेबांखि खामानि मावनो गोनां दङ बे खामानिफ्राव लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। आरो बे हेफाजाब होनायखौ नुनानै जोंबो धोरोमारि गौथुमनि जानानै खामानि मावनो थाखाय बिराद गोसो दुंखांदों। दा बेनि थाखाय आं नैबेनि गेजेरजों एसे खावलायनो लुबैदों जाहाथे सानजा बाक्सा जिल्ला गौथुमनि बे रुपाथि मायथाइयाव जाहाथे बयबो गामि ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर बे डेलिगेट मिटिंफ्राव फैयो, अपेन मिटिंफ्राव फैयो। बेनि थाखाय जों खावलायबाय। लोगोसे जोङो रुपाथि मायथाइनि बे जोबथा सानखालि एबा गेवलां मेलखालि जोङो भुटानिस बे कालचार डेन्स बेबादि डेन्सबो जों हांख्रायदों। आरो बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव माखासे लकेलनि माखासे मोसाग्राबो थागोन। दा बे हिसाबै जों बे रुपाथि मायथाइखौ बिराद ग्रोम ग्रोमै खुंनो नाजादों। दा बेनि थाखाय आं आसा खालामो जे जोंनि बे ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरा बे रुपाथि मायथाइयाव बाहागो लाफैगोन। आरो बेजोंनो लोगोसे बेबादि मेल मिटिं खुंनायजों लोगोसे रुपाथि मायथाइ खुंनायजोंनो लोगोसे जाहाथे दुलाराय बे भारत हादरावनो जोंनि बे बाथौ धोरोमखौ जों गोसारहोनो हागोन जों बेखौ आसा खालामदों। आथिखालाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जों स्टेट हलिडेबो मोनबाय। बेनि अनगायै जों दा नेसनेल हलिडे मोननो थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुमाव जों खामानि मावगासिनो दङ। आसा खालामदों बेबादिनो जोंनि रायजो राजाफोरनि मदद मोनोब्ला जों सानसे नङा सानसेब्लाबो जों नेसनेल हलिडेखौ